हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव दिनै खनसे नोंथांमोननि सिगाङाव आं नुजाफैनो हाबाय जोबोद गोबावनि उनाव आं दिनैसो बे भिडिअखौ बानायनो खाबु मोनदों मानो होनबा आङो गुबुन चेनेलाव खामानि मावगासिनो दंमोन आरो आं हानायमानिखौ बेयाव एबार नोंथांमोननो भिडिअखौ लाबोबाय थानो नाजागोन सानसे बा साननैनि गेजेराव मोनसे भिडिअ आं लाबोबाय थागोन बे भिडिअआनो जोबोद नलेजेबल जागोन आरो नोंथांमोननि थाखाय जोबोद गोनांथि जागोन आं दिनैनि बे भिडिअआव नोंथांमोननो खिन्थानो सानदों जे भिडिअखौ माबोरैहाय शुट खालामनानै माबोरैहाय एडिट खालामो आरो भिडिअनि एडिट खालामनाय बाजैनो नोंथाङा नोंनि भिडिअखौ माबोरै स्प्लिट खालामो माबोरैहाय जइन खालामो आरो माबोरैहाय बेकग्राउन्ड मिउजिक होनो सानोबा माबोरैहाय होनांगौ आरो साबस्क्राइब बटन बेलनि आइकन बेफोरखौ माबोरै खालामनांगौ बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फारि फारि खिन्थानो नाजागोन आरो फारसेनिफ्रायथ' खिन्थाजोबबा भिडिअआ जोबोद गोलाव जायो नाथाय मेनखौ आं बे भिडिअआव नोंथांमोननो खिन्थानो आखायाव लादों लोगोफोर बेफोरबायदि नलेजेबल भिडिअ नायनो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोनदो नोंथांमोना एबार भिडिअखौ नुबाय थासिगोन थ'द' बिदिब्ला आं नोंथांमोननो समखौ गोबाव खालामालासिनो टाइमखौ बेकार खालामालासिनो नोंथांमोननो आं खिन्थानोसै मबाइल स्क्रिनाव जे नोंथांमोना बबे एप्लिकेसनाव थांनानै माबोरैहाय भिडिअखौ एडिट खालामनांगौ जोबोद गोरलैयैनो खनसेयावनो नोंथांमोना बुजिना मोनगोन अब्ला थौदो मबाइल स्क्रिनाव फैबाय मबाइल स्क्रिनाव आरो नोंथांमोननो आं खिन्थानोसै नोंथांमोना ब्लगारानो जा ब्लगिं भिडिअआनो बानायो जा बा जिखुनु भिडिअ नोंथाङा नोंथांनि मबाइलजों शुट खालामो नङा होमबा बे शुट खालामखांनाय भिडिअखौ नोंथाङा बेहाय बोरै एडिट खालामनांगौ बेखौनो आं नोंथांनो फोरमायनोसै बयनिख्रुइ सिगां आङो काइनमास्टार एप्लिकेसन इउज खालामो लोगोफोर आंनि थाखाय बियो बेस्ट मानो होनबा आं काइनमास्टार एप्लिकेसनाव आङो बोसोरनैनिफ्रायनो आङो खामानि मावगासिनो आरो आंहा बिनि सायाव जोबोद एक्सपिरियेन्स मोनबाय बिनि थाखायनो आङो बेखौ जोबोद इजियै साननानै लायो बिनि थाखायनो आङो काइनमास्टाराव सोलोंनो गोनाङाथ' गोबां दंबावो आंबो आरो सोलोंनो गोनां गोबां दंबावो नाथाय आं सोलोंनानै माखौ रोंखो आरो माब्रैहाय बिदि खालामनांगौ बोरै खालामनांगौ बेखौ आं नोंथांमोननो फारि फारियै आंनि रोंनायखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खिन्थानो सानबाय अब्ला आं काइनमास्टारखौ बेहाय अपेन खालामबाय आरो गोसोआवब्ला लोगोफोर प्ले स्ट'राव जानला मोनला काइनमास्टार एप्लिकेसनखौ डाउनलड खालामोब्ला बेयाव वाटारमार्क फैयो आरो नोंथाङा जुदि प्रफेसनेल इउटिउबार जानो सानदोंब्ला नोंथाङा जुदि नोंनि माने इउटिउब भिडिअखौ अडियेन्सनो मोजाङै देखायनो सानदोंब्ला बिना वाटारमार्क गैयै काइनमास्टारखौ नोंथाङा गुगोलनिफ्राय एक्सट्रा डाउनलड खालामग्रोना लानांगोन बोब्रैब्लाथ' आं खिन्थानोसै बेयाव काइनमास्टारखौ अपेन खालामबाय काइनमास्टारखौ अपेन खालामखांनायनि उनाव मेडियायाव नोंथाङा बयनिख्रुइ सिगां क्लिक खालामग्रोनांगोन मेडियायाव जेरै हमनानै ला आङो नैबे मेडियायाव आं क्लिक खालामबाय क्लिक खालामनानै आङो बबे भिडिअखौ शुट खालामामोन बे भिडिअखौनो आं बेहाय नोंथांनो खिन्थानो सानबाय अब्ला आं केमेरायाव आङो थुनानै आंनि एडिट खालामनो गोनां भिडिअखौ आं बिनिफ्राय सिलेक्ट खालामसिगोन अब्ला आङो नैबे भिडिअखौनो आङो सिलेक्ट खालामबाय बेहाय सिलेक्ट खालामनानै आं बेखौ अके थुना होबाय अके थुनाय लोगो लोगो बे भिडिअआ बेफोरबायदि फैबाय अब्ला नोंथाङा दाना मा खालामनांगौ आं जुदि बे भिडिअनि गेजेराव माबा मोनसे आंनि बुंनाया भुल जादोंब्ला नैबे हमनानै ला नैबे ससेयाव आंना भुल जादों माबा मोनसे बुंनांगौ माबा मोनसे बुंफ्लांदों बा आन्दायदों बुंनो अब्ला बेयाव गेजेर ससेयाव मोनसे गेप थाबाय अब्ला बेखौ नोङो फारसेनिफ्राय नोङो अडियेन्सनो देखायनो हाया बिदिब्ला जोबोद गाज्रि नुयो भिडिअखौ बेनिखायनो नोंथाङा बे ससेयाव जुदि नोंनि बुंनाया भुल जादोंबा माबाफोर दाननांगौ दंब्ला स्प्लिट खालामनो गोनांब्ला बेखौ माबोरैहाय खालामगोन बेखौ आं सिगां खिन्थाग्रोनोसै बे नोंथाङा बबे ससेयाव भुल जादों बे ससेयाव नोंथाङा नैबे स्टिक दंना बे स्टिकखौ सिदायै दोनदो सिननि स्टिकखौ बेयाव आं दोनबाय बेयाव भिडिअ खनसे क्लिक थुदो ओमफ्राय बे सिननि स्टिकआव बेहाय दोनदो ओमफ्राय बेहाय दोननानै नैबे खेमसिनि लग'आव क्लिक खालामदो खेमसिनि लग'आव क्लिक खालामनानै नैबे थार्ड अपसन स्प्लिट एड प्लेट बेयाव नोंथाङा क्लिक खालामदो अब्ला बियो भाग मोननै जाबाय नङा होमबा भाग मोननै जाबाय नालाय नैबे ससेयाव नोंथाङा नैबे ससेनिफ्राय नैबेसिम नोंथाङा बेखौ काट खालामनांगौ ओमफ्राय अब्ला बेखौ काट खालामनांगौब्ला नोंथाङा नैबेखौ हमनानै ओरैबो लाबोनो हायो आरो जुदि एसे गोलावैनो काट खालामनांगौबा नैबे खेमसियाव थुफिननानै फार्स्ट अपसना खेमसिया बे गोजौनिया आगसिथिंनि जायनिया काट जागोन ओमफ्राय सेकेन्डनिया आगदाथिंना काट जागोन अब्ला आङो आगसिथिंनिखौ काट खालामनांगौबा बे ट्रिम टु लेफ्ट अफ प्लेट बेयाव क्लिक खालामगोन बयनिख्रुइ फार्स्ट अपसनाव बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बे दानलांनाय लोगो लोगो आं फार्स्टनिफ्राय प्ले खालामबा बियो बेजों गोरोबबाय आरोखि
बिनिफ्राय नोंथाङा जुदि नोंनि भिडिअनि साउन्डआ जुदि खमब्ला नोंथाङा बे काट खालामनायनि सिगां भिडिअ खनसे क्लिक खालामनानै नैबे साउन्ड भलिउमनि अपसनाव थुनानै बे 100 जाना दङ बेखौ नोंथाङा 200 खालामनानै होनांगौ। बिनिफ्राय दानिया फैदो नोंथाङा जुदि नैबे ससेखौ बबेबा पार्टनि लास्ट पार्टनि ससेखौ नोंथाङा फार्स्टआव लानो सानदों, जेनेबा हमनानै ला नैबेखौ नैबे फार्स्टआव नैबे लास्ट पार्टनिखौ नोंथाङा लानो सानदों बा बबेबा गेजेरनिखौ नोंथाङा बे फार्स्टआव होस'नो गोनां जायोब्ला नोंथाङा बेयाव खनसे क्लिक खालामनानै क्लिक खालामनानै नैबे खेमसिनि आइकनाव थुनानै बे स्प्लिट एड प्ले थार्ड अपसनाव क्लिक खालामग्रोदो। ओमफ्राय नैबे ससेखौ जेनेबा फार्स्टआव हैनांगौ अब्ला आरो नैबे स्प्लिट एड प्ले एडआव क्लिक खालामफिनदो। बिनिफ्राय नैबे दानस'नाय भिडिअखौ ओरैजाय आखाइयाव होल्ड खालामनानै ओरैजाय लांनानै नोंथाङा बबेयाव दोनहरो बबे माबायाव दोनो, जेनेबा आं हमनानै ला नैबेयाव दोनगोन, बेयाव दोनबा बे भिडिअआ बेयाव जइन जाफैबाय। अके, दाना काट खालामनाया मोनथाम जाबाय बेयाव। ओमफ्राय दाना आं बबेसिम काट खालामदोंमोन नैबेयो, ओमफ्राय नैबेखौबो नोंथाङा ओरै उन सिगां खालामनानै मिलायनानै होनो हायो। अके, दानिया आं नोंथांनो खिन्थागोन जे नोंथाङा बेकग्राउन्ड मिउजिक होनोब्ला नोंथाङा मा खालामनांगोन। बेकग्राउन्ड मिउजिक होनोब्ला नोंथाङा बेकग्राउन्ड मिउजिकखौ सिगां डाउनलड खालामग्रोनांगोन इउटिउबनिफ्राय। माबोरैहाय डाउनलड खालामगोन? नोंथांनाव बिटमेट एप्लिकेसन दङब्ला नोंथाङा गोरलैयैनो बिटमेट एप्लिकेसनाव थांनानै सार्च खालामनांगोन NCS नो कपिराइट सं बेकग्राउन्ड मिउजिक। अब्ला गोबां मिउजिक फैगोन। अब्ला नोंथाङा सेलेक्ट खालामनानै बबे मोनसेखौ नांगौ नोंथाङा बेकग्राउन्ड मिउजिकखौ सेलेक्ट खालामनांगोन। अब्ला आं बेयाव डाउनलड खालामखानाय दं आंहा बेकग्राउन्ड मिउजिक बिटमेटनिफ्राय, बेखौ आङो नोंथांनो बेयाव होनोसै। अब्ला नोंथांनो आं खिन्थानोसै नैबेखौ आं बिटमेटनिफ्राय डाउनलड खालामखादोंमोन नो कपिराइट सं, बेखौ आङो बेयाव होनो सानदों। अब्ला बेयाव मिउजिकआव क्लिक खालामनानै आङो बेहाय प्लासनि आइकनाव क्लिक खालामगोन, बे एड जाबाय बेयाव। अब्ला बेखौ अके खालामदो, अके खालामबाय। नोंथाङा बबे ससेनिफ्राय मिउजिकखौ होनो सानदों? ना फार्स्टनिफ्राय होनो सानदों, बिनिफ्राय फार्स्टनिफ्राय होनो सानदों ना नैबे ससेनिफ्राय होनो सानदों? अके, मिउजिकखौबो काट खालामनानै नोंथाङा जुदि बबेबा बुंनायाव साउन्डखौ खम खालामनांगौ बा बबेबा बुंनायाव साउन्डखौ गोसा खालामनांगौ, बेफोरबायदिखौबो नोंथाङा बेयावनो गोरलैयैनो खालामनो हायो। हमनानै ला नों बे मिउजिकखौ फार्स्टनिफ्रायनो होनो सानदों, अब्ला बे मिउजिकखौ गोसा आखाइजों होल्ड खालामनानै बेखौ ओरै लाबोनो हायो आरोखि नोंथाङा। ओरैजाय लाबोनानै फार्स्टआव दोनफैनो हायो। बा फार्स्टनिफ्राय बे मिउजिकखौ होआलासिनो बबेबा गेजेर खन्द'निफ्राय होनो सानदोंबा नोंथाङा बे मिउजिकखौ ओरै लांलाय लाबोलाय गोसोबायदि जइन खालामनानै बेफोरबायदि खालामनो हायो आरोखि। ओमफ्राय गोसोआव ला लोगोफोर, नोंनि भिडिअनि बुंनायजों भइसजों आरो बे मिउजिकजों जोबोद फारागै नोंथाङा एडिट खालामनांगोन। बे बेकग्राउन्ड मिउजिकनि साउन्डखौ नोंथाङा खम खालामनांगोन। बेसेबां खम खालामनांगोन? बे नोंथांनि बुंनायनि माबा केपासिटिखौ खोनासंग्रोनानै खम खालामनांगोन आरो। मिनिमाम बे बेकग्राउन्ड मिउजिकआथ' ओरैनो 10 बा 12 बा लास्ट 15सिम नोंथाङा दोनजायो। थिग बेफोरबायदि बिनि साउन्डखौ बिदिनो खमायनानै होनांगौ आरो। अब्ला नोंनि भिडिअनि बुंनायखौ जाहाथे मानसिफ्रा गासिबो खोनाजोबनो मोनगोन। बेनिफ्राय बबेबा मिउजिकखौ गेजेर ससेयाव दाननांगौब्ला अब्ला बेखौबो नोंथाङा भिडिअआव आं जेरै खिन्थादोंमोन बेफोरबायदि नोंथाङा दाननो हायो। अब्ला बेयाव बेकग्राउन्ड मिउजिकनि सोमोन्दै आं नोंथांनो बानायबाय। बेयाव मिउजिकआ जेनेबा गोलावद्राय जादोंब्ला नोंथाङा बे थांनानै नैबे सिजारनि खेमसिनि आइकनाव थुनानै नैबे ट्रिम टु राइट अफ प्लेट गाहायनि अपसनाव क्लिक खालामदो। मिउजिकआ बेयाव गुसुं जाबाय। बेनिफ्राय लास्टआव साउन्डआ लासैनो खम जालाङो, नङा होमबा? बे लासैनो खम जालांनायखौ जुदि जेरै फार्स्टनिफ्राय रायलायबोदोंमोन बेबायदिनो गोसायैनो लास्टसिम थानांगौ बिदि होननानै बुङोब्ला नोंथाङा नैबे सेटिंनि आइकनाव क्लिक खालामनांगोन। ओमफ्राय नैबे गाहायाव अट' फेड आउटआव क्लिक खालामनांगोन। नैबे गोजासिन दंना बेखौ अफ खालामनानै होनांगोन। बिनि उनाव बे साउन्डआ लास्टसिम गोसायैनो थाबाय थागोन आरोखि, लासै जालांला। दानिया आं खिन्थानि नोंथांनो, जेनेबा नोंथाङा बेयाव भिडिअनि गेजेराव साबस्क्राइबनि बटनखौ नोंथाङा होनो सानदों, अब्ला नोंथाङा नैबे जेनेबा आं नैबे ससेयाव होगोन, अब्ला लेयाराव थुनांगोन। नोंथाङा लेयाराव थुनानै मिडियायाव क्लिक खालामनांगोन। मिडियायाव क्लिक खालामनानै नोंथाङा ग्रिन स्क्रिन साबस्क्राइब बटनखौ नोंथाङा बेखौबो नोंथाङा इउटिउबनिफ्राय डाउनलड खालामनो हायो आरो नोंथाङा निजाबो बानायनो हायो। आंनाव मोनसे इउटिउबनिफ्राय डाउनलड खालामखानाय दङ बिटमेटनिफ्राय ग्रिन स्क्रिन। अब्ला बे ग्रिन स्क्रिन दङ,
बे ग्रीन स्क्रीन थानायखाय जोङो नैबे गाहायाव फैनानै नैबे क्रमा कीआव क्लिक खालामनांगोन क्रमा कीआव क्लिक खालामनानै इनेबल खालामनांगोन बेखौ इनेबल खालामनाय लोगो लोगो बे ग्रीन स्क्रीना गोमागोन बिनि उनाव बियो बेहाय फैगोन आरोखि बेयाव नोंथाङा बबे ससेयाव होनो गोसोबायदि होल्ड खालामनानै नोंथाङा मिलायनानै होनो हागोन आरोखि बेफोरबायदि ओमफ्राय दा जेनेबा हमनानै ला बिनि साउन्डआ एसे गोसायैनो जादों अब्ला बेखौबो आङो साउन्डखौ खम खालामगोन बेबायदि साउन्डखौ खम खालामनानै होनानै आङो बेखौ बेहाय बहायबाय आरोखि बिनिफ्राय आरो नोंथाङा जुदि नोंथांनि चेनेलनि लग' होनो सानदों अब्ला लेयाराव क्लिक खालामनानै मिडियायाव क्लिक खालामनानै नोंथाङा नोंथांनि चेनेलनि लग'खौ सेलेक्ट खालामनानै बेयाव होजायो बिनिफ्राय आरो नोंथाङा माबाफोर आरो लिरनो सानदों अब्ला लेयाराव क्लिक खालामनानै टेक्स्टआव क्लिक खालामनानै बायदिसिना बेफोरबायदि लिरदो लिरनायनि उनाव अके खालामदो अके खालामनानै जुदि नोंथाङा बेखौ बेकग्राउन्ड होनो सानदों बे लिरनायखौ बा कालारखौ सोलायनो सानदोंबा नैबे खेमसिनि आगदाथिं मोनसे दङ बेयाव कालारखौ नोंथाङा सोलायनानै बेखौ अके खालामनांगौ ओमफ्राय जुदि बेयाव नोंथाङा बेकग्राउन्ड होनो सानदोंबा गाहायाव ओरै क्लिक खालामदो क्लिक खालामनानै नैबे बेकग्राउन्डआव क्लिक खालामदो अब्ला बे बेकग्राउन्ड जानानै थाबाय अके लोगोफोर आरो भिडिअ'आथ' बिदिनो सोलोंनो गोनाङाथ' गोबां दंबावो नङा होमबा नोंथांमोना खिन्थु फार्स्टनिफ्रायनो मोजाङै बेफोरखौ रोंनानै थाखायोबा मोजां आरो नोंथांमोना काइन मास्टारजोंनो गेलेबाय थायोब्ला नोंथांमोना हारसिंबो रोंलांगोन आरो दा एसे एनै आइडिया मोनाखै जानानै दंमोनब्ला दा बे भिडिअखौ नायनानै नोंथाङा एसेबाबो बुजिबाय जानो हागौ लोगोफोर आं बिदिनो काइन मास्टारनि सोमोन्दै बायदिसिना बेफोरनि आं भिडिअ लाबोबाय थागोन नोंथाङा कमेन्ट खालामनानै सोंहर जे आं मानि सोमोन्दै भिडिअ बानायनांगौ दिनैनि भिडिअआ जास्ट आं काइन मास्टाराव भिडिअखौ माबोरै इडिट खालामो आं बेखौल' नोंथांनो फोरमायगोन आरो माबाफोर नोंथांनि इडिट खालामनायाव आरो माबाफोर दंबावोमोन नामा थालांबावदों नामा नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव आंनो फोरमायहरनो हागोन अब्ला आं बेखौ मा खालामगोन गासिबो इडिट खालामखांनायनि उनाव आङो नैबे सेटिंनि गोजौआव शेयारनि अपसन दङ बेयाव क्लिक खालामदो बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबे माबाखौ कुवालिटिखौ नोंथाङा फुल लानाङा नैबेखौ जास्ट बेसेबां दोन 10 बा 11 दोन बा 12बो दोनजायो बिनि उनाव बेखौ फुल माने PHD 1080p आव दोन ओमफ्राय बेखौ गोजौनि 30आवनो दोनदो ओमफ्राय बेखौ गोजौनि 30आव दोननानै बेखौ एक्सपर्ट खालामब्लानो बियो सेभ जासिगोन अके लोगोफोर नोंथांमोना थारैनो बुजिबाय जानो हागौ आरो आं बिदिनो भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोननो आरो इउटुबनि सोमोन्दैबो आरो बायदि नोंथांमोना कमेन्टनि हिसाबै आं भिडिअखौ बानायबाय थागोन नोंथांमोना कमेन्ट खालामनानै सोंहर बे भिडिअखौ माबोरै मोनदों आरो नोंथाङा बेजों एसेबाबो सोलोंनो हादोंना हायाखै आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलखौ मोजां मोनदों बा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों अब्ला साबस्क्राइब लाइक खालाम आरो बेलनि नटिफिकेसनखौबो अन खालामनानै दोनदो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों Hey girl, गोबावानो जालांबाय we didn't meet मिथिखागौ आं दा जाखाया fit आंनि दा बाथ्राया आंनि बे अननाया जालांबाय गासिबो only the shit coming to the point girl I miss you sometime life goes on but kept set of phone खाम दासान्दि गासिबो सोलायबाय रोंहांबाय सुखु दुखु मिनिनाय नोंनिफ्रायनोथ' आं गासिबो सोलोंबाय अननायखौ माबायदि होयो नों फोरोंबाय मिनिनो रोङिखौ मिनिग्रा खालायबाय बयनिबो स्ट'रियाव फै